Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसे बरनाय बावहरनाय थाबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। आलासि जाफैदों लोगोफोर, दाउला खासि जानो फैदों आरो आइमोननाव। नायलांबाय थादो। नै लोगोफोर, न'नि दाउआनो बिफां सायावसो थायो आरो ओमफ्राय दाउ खासि बेखौनो जानो नागिरदों नालाय, हारसिंथ' गावथारनो हाया, दंफां सायाव थानायखाय थस सुना होनांगौना लोगोफोर। बेखायनो आङो थस सुनानै होगासिनो आरो थसआबो सुनो रोङाबा जाबावा लोगोफोर, मोजां खर'आवसो सिदा सुखानांगौ, नङाबा जानाय नङाना, गावथारनो मोननाय नङा। बेखायनो मोजां सुनानै होखाबाय आरो आं। नै दाउआबो गावथारखांखाबाय आरो गिदिरथार, थिखोनो हाला। नै जानोसै लोगोफोर बेखौ दिनै खुमब्राजों आरो। नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, इथिं दै फुदुंगासिनो आरो बेयाव दै गुदुंजों दाउखौ फुनोसै। नै दाउखौ बेयाव दोनबाय, थिं दै दुंबानो दाउखौ फुनोसै आरो दैयाव सोमनानै गांखौ खुनोसै, ओमफ्राय जानोसै लोगोफोर। जि गिदिर देरखाबाय, माने थिखोनो हालायला, आथिं ओंखारलायखाबाय, आथिङा नै जा बोरायखाबाय, खर'आ नै खर'आवनो गावखादों। बे दाउआ गोजौआवसो थायोमोन नालाय लोगोफोर, ओमफ्राय बेखौ हमनानै मोनाना गावख्लायनांबाय आरो, बिफां गोजौआवसो थायोमोनबा। सोमबाय नै लोगोफोर दाउखौ दै गुदुङाव, जायाबा जाबावाखैदां, एसे सोमबाव। आयु, उखुन्दै फुग्लुंजोबलायबाय, जायाखै दा इलायथो एथ' गोलाव गोलाव गां एग्लुंनानै हो। बाल्थिंआनो जायगा थोलायाखै। फुनोसै बेखौ लोगोफोर, जाबाय ने? बोखांदो, जाबायबा बारा जागोन नङाबा। जाबाय। जा मोजां जाबाय नै लोगोफोर, दै गुदुङाव सोमनानै गैखाला आरो गाङा, खनसेनो स्र' थांखाबाय। आव देनजार गिदिरखा, गोथाव जाथारगोन ने। एफा गोबाव दा अरनोसो हानाय नंला ने, अरनोसो हानाय नंला लोगोफोर, गोरा जाबाय बे बेदरा, आइजें ओंखारजोबनाय। नै फुनानै सावखांबाय नै, मेजेमानो नायलाय लोगोफोर, नै अयथासार मेजेम गखाबाय आरोखि, जा मेजेम जाखाबायमोन। नाया अयथासार मायदि जाजोबखो नै मेजेमा, नै अयथासार मेजेम ओंखारजोबखाबाय आरोखि लोगोफोर, नायलाय नै, आयौ गोमो गोमो नुलायखायो नै मेजेमा, अयथासार मेजेमखा, जा गोथावल' जाखासिगोन लोगोफोर, जानोसैल' दिनैबा हले। आयौ आराम थिखोनो बोरैथो। नायलाय लोगोफोर, बेदरा मेजेमा गोमो जाजोबखाबाय आरोखि, नै गोमो गोजाखा मेजेमल'। नै लोगोफोर, इथिंथाय बेदरखौ रेजेकखौ एवग्रोबाय आरो आथिं गांखं खर'फोरखौ एवग्रोबाय। मोजांजों होफाबा बेखौ अरनो हानाय नङाना लोगोफोर, बेदर मोजांजों एवखाबा, बेखायनो बेखौ आलदा रेजेक दिहुननानै एवबाय आरो लोगोफोर। नै लोगोफोर, खुमब्राखौ हाखांबाय, बेखौ एवनोसै, ओमफ्राय इथिं खुमब्रायाव होनोखौ एवहरबाय। नै खुमब्राया हाखांबाय आरो नै लोगोफोर, खुमब्राजों संनोसै लोगोफोर। ओमफ्राय नै खुमब्राया इथिं दङ आरो बेखौ एसे एवथ्रमग्रोनानै लानोसै, ओमफ्राय नै बेखौ भाजा एवनोसै। मेजेमा नायलाय गोमो गोमो गोजाखा, नाय नै लोगोफोर दाउ खासिनि मेजेमखौ होसनबाय। नै लोगोफोर, नै जोंना ओंखाम ओंख्रि संग्राया नै थोबायथ' ने। न'आव माने इथिं फिसा गब्लंखो। खुमब्रा ओंख्रिया मोनबाय लोगोफोर, खुमब्रा ओंख्रिया मोनबाय। ओमफ्राय नै बिथिंजाय बेदरखौ भाजा एवहरबावबाय आरो लोगोफोर। बेदरखौ माखासे खुमब्रायाव होबाय, माखासे ओरैनो गाव गोजा भाजा एवबाय आरो लोगोफोर। खुमब्रायाव होबाबो बांद्रायोना, बेखायनो खावनै बोखावनानै संबाय। बेदर भाजायाबो मोनबाय लोगोफोर, गासिबो मोनजोब्बाय आरो फुरा रेडि जाजोब्बाय। एबार जानोल' नांसिगोन आरो लोगोफोर। सै लोगोफोर, बेदर हायबाय नै, ओंख्रिखौबो बिथिं हायबाय, बिथिं माखासे दोनबावबाय। माखासे जाग्रोसिगोन आरो ओमफ्राय माखासे दंबावो नालाय माखासेखौ दोनथ'बाय आरो नै बायथिं ओंखाम खुरबाय नै। नै लोगोफोर, ओंखाम जाबाय। एबार ओंखाम जानाय समाव रायलायबाय थायासै लोगोफोर, सिरि सिरि जाबाय आरो। जा गोथाव, बेदराबो गोरा जाबायमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो लासै लासै जाबाय थाबाय, जि गोथावमोन बेदराबो, जाबाबो यामि यामि जि गोथावखामोन लोगोफोर। दाउआ बोरायबायमोन आरो लोगोफोर, बोसोरनै बारबायमोन ना, बेदरा गोरा जाबायमोन। ओमफ्राय ओंखाम जानाय टाइमाव लासै लासै जानांबाय लोगोफोर। बेदरा गोरा जाबायमोनबा अरनोनो हानो नागिरा आरो, बेखायनो ओंखाम जानाय समाव नोंसोर जोंहा रावजोंबो रायलायासै लोगोफोर।